गामियाव समायना रमायना देलाय मालाय बैसागु मेथाइजों हारिमु हानजा सुरनाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि दखरा बर' फरायसा आफाद लोगोसे डिमाकुसि मिरु रंजालि बैसागु खुंथाय आफादनि बानजायनायाव मैया बैसागनि 6 खालारनिफ्राय दिनै 7 बैसाग साननैनि हाबाफारिजों हुंगा 30थि रंजालि बैसागु फालिथाया डिमाकुसिनि हाथाइसालियाव जागासिनो दं। दिनै फुंनि हाबाफारि बादियै बैसागु मोसानायजों बर' हारिमु दानाय लुनाय जानाय थानाय हाबा खुंनाय बायदि हारिमुखौ लाना रंजालि बैसागुनि हारिमु हानजा सुरनाय हाबाफारि दिन्थिफुंदों। हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवना होयो समाज सिबियारि उदालगुरि जिल्ला बिजेपिनि नेहाथारि जौस्रां बर'आ। खुंगा 30थि रंजालि बैसागु खुंथाय मैयानिफ्राय डिमाकुसियाव जागासिनो दङ। डिमाकुसि दखरा बर' फरायसा आरो खुंथाय आफादनि डिमाकुसि रंजालि बैसागु खुंथाय आफादनि बानजायनायाव दायो जोङो हानजा सुरनाय एबा हारिमु हानजा सुरनायजों लोगोसे हारिमु बादायनायबो लाफादों। बेखायनो बे हानजा सुरनायाव गोबां गामिनिफ्राय बाहागो लाफैदों आरो बे हानजा सुरनायजों लोगोसे जोङो हारिमुनि गोमालांनो हमनाय गोबां बर' माहारिनि हारिमुवारि आइजें आइलाफोरा गोमालांनो हमनाय बेखौ जों दिन्थिफुंनानै जाहाथे जोंनि गेजेराव गोजोर जाना थायो, जोंनि गेजेराव जोंनि समाजा मिथियो, बेनि थाखाय जोङो बे मोनसे सांग्रांथि लाबोनो थाखाय बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों। बेनि गेजेरजों नोंथांनि गोसोआव मा साननाय फैदों? जोबोद गोजोननाय मोनदों। जोंहा जिहेथु जों बयबो मिथिगौ बर' माहारिया मोनसे माहाजोन हारिमुवारि मोनसे माहाजोन थासारिमोन आरो बे थासारिया अरायबो थानांगोन। जोंनि गेजेराव बबेबा माने आइजेंफोरा हारिमुवारि आइजेंफोरा गोमालांनो हमदों, बेफोरखौ जोङो लाखिबाय थानो हानांगोन। बेखायनो बे मोनसे दिन्थिनायजों लोगोसे गामिनि जि रायजो राजानि जि मोनसे जोंखौ उत्सा खालामना थुलुंगा होफैदों बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों। बहा लायगोन खोनाखो? बाक्सा थुरिबारि।